साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। है साला गारिया बिराद मोजां नुखायो माथो सलायनो बरिया हिटखालि सलायनो सयथिबो सिमां जाखोना मोगथां जाखोब्रा र' खरा दिनै गारि सलायनायलाय आंलाय दामा हिटखालि गारिया माथो मोजांखालै जाबायलै आंनो एबारलायसो सिख्लाफोर गोसोबा नायनि एबार नायनि र' गाबोन कलेजाव थांना देखायनो र' मास्टारनि है एबार इंगामोनखौ बेरायनो थांनो लिंनांसिगोन एबार मानास सकि दारागाव हाजो जेरावबो थांगोन एबार ज' बेरायनो थांगोन एबार गारि लाखाबायना सिन्था गैला एबारनिफ्राय एबारसो साला सिख्लाफोरा बाथारसिगोन गोसोथोसिगोन आंखौ मास्टार मानो गारि मोनालै आंलाय एबार साबबासो लाखागोन रा आंबो गारखाया मालायफोरबायदि बाइक लाखाबाय आंबो बे खावब्ला मोनखौ आंबो दिखोआलै एबार र' आंबो नायगोन रा बिसोरखौ आंबो दिखोआ एबार देखायगोन आंबो एबार बाबु मा दाबो सिखाराखै नोंलाय ए सानजौलायलांबाय बाबु सिखारदो नै बाबु मा दाबो सिखाराखै नोंलाय सिखारदो नामा सिखारदो आया माथो सिमांसोलै मा सिमां मोनथां जाबाय नोंलाय मा जाबाय दं सिखार आइया साला एफा मोजां बाइक सलायखाबाय बाइक बायखाबायमोन आं साला सिमांसो आरो साला नै सिमांसोमोन आरो बे साला मा सिमां जाबाय दंलाय मा सिमां दंलाय मा सिमां है साला सिमांसो नुबाय दंमोनलां आं साला हा माथो सिमां नुनाय आं दिनै गारि बायनाय बाइक बायनायसो सिमां नुदोंमोन आं बाइकसो सलायनाय सिमां नुदोंमोन आङो साला ए बे गारिखौनो सिमां मोखां नुबाय था नों साला फरायनायबो गैया फरायनो थिनबाबो मोजां फराया खालि गारिनिल' माथा मोनजागोन नों गारि सलायना मोनजागोन है गारि नांगौमोनलै आंनो गारि नांगौमोन बालियानो गारि नांगौलै बालि फैसा गैया थाखा गैया माजों बायनानै नांगौ नोंलाय गारिखौलाय नांगौ होनदों आंनो गारि नांथारगौ आं मिथिया नोंफोरना बियो इमान मोजां गारि बायखाबायमोन आं साला सिमांसो आरो थै साला गारि बायखानाय थै सिमांसोमोन आरो बे माखिबायदि अ लान्था दिनै ओरैबायदि सिमां नुदों मिथिगोना आङो बाइक बायनाय सिमां नुदों मिथिगोना आङो एकदमबारे बे बाइक किनायसोब्रा आङो बाइक गोदानजों गैया उनाव नोंफा खर' सिमांसोब्रा है बिराद दुखु मोनदों आं दिनै थै मा जाम्बा सिमां नुयोब्रा नोंलाय आंगा मांगानो नोंगौलै आंसो मिथिगौ मोगथां बायदि मोनदोंमोन आं आरामसे बाइक लाना बेरायगासिनोब्रा आङो बिराद दुखु मोनदों आं उनाव सिमांसो जाना होदों आच्छा सिमांसो होनबा थै औलै थौ जा गामिखौ दसे बेरायना फैनो थौ थांजायो मेथाइ जाहोनांगोनलै हले थौ नायासो दाखालि बाइक बिदोंमोन आं आइनाव होआसैलै मासथानि बाइक मोनाबा थैगोन आं होनना बुंदोंमोन आं मिथिगोना फासिना थैगोन आं होनना बुंदोंमोन आं बिदिनो आंबो मिथिगोना फासिना थैनो फैसा गैयाबा बिदिनो फैसा गैयाबा आंनिफ्राय लांफैनो होननासो बुंबायब्रा फाग्लासो जागोनलै सयथिबो ए हा माथो होनना बिदों नोंलाय बाइकखौलाय हे बुंदोंमोनलां आं कलेजाव थांनो बेरायनो होननानै बेयावनो रायजाबायसो ए आरो माथो बुंबावनाय आं बुंबाय सिख्लाफोरा बाइक गैयाबा सिख्लाफोरा नायाबो माथोबो होआबो रायज्लायाबो गोसोबो थोआ होनना बुंबाय आङो दानाबा होबायसोलै उल्था रायजानाया ए जाम्बा बिफानि सिगाङावनो सिख्लाफोरनि बाथ्रा रायलायनाय ए ओंखायनोथ' रायजादोब्रा नोङो जाम्बालाय मा बे सिख्लाखौलाय मानोथो बुंदों नोंलाय सिख्लाफोरनि बाथ्रा लाबोनाङा नोङो मिथिबाय बाइकखौथ' बिदि मोजाङैथ' बिनांगौना नोङो होमबानो होगौमोन ना हा नोंलाय माथो सिख्लाफोरनि खोथा लाबोनांगौ माथो सिख्लाफोरा गोसो थोआ बिदि बुंनांगौ बिदि बुंबाय नालाय रायजाखागोन ना नोङो जाम्बालाय बेनोथ' भुल जाबाय दा आङो बुंफ्लांगोना लाबाय आंबो सिख्लाफोराबो गोसो थोआ नालाय बाइक गैयाबा बेखायनो बुंबाय नालाय बाबायाबो मानो नांगौ नोंनो बाइक होननानै बेहायनो आंबो सिख्लाफोरा गोसो थोआ होनना बुंबाय बेनिखायनो जावजाबाय खोमा आङो बुंफ्लांना लादोंलै आंबो जाम्बालाय दा रायजाखागोन ना सिख्ला दिखोनोसो बाइक बियोबा नोंबो रायजाखागोन ना जाम्बालाय